Haina hai edisio hapangni tipramo thani phaimani lage no samung soli tongo rama kaham hamyani bagai tipramo thani adong rok takok Surojit Marak YTF Central ni Sodasya এবং District Working President Borona Tuidamung bai tini samung soli tongo rama edisi area ni hamplani bagai rama soli tongo jotono kulunga tini media person sono जों दिनै आरो फाइमान जाखा गरागा पेडिसि बिलिसो अनबुन्द पाराव कायसा उन्नति सामुंखाय दङ कायसा रास्तानि प्रजेक्ट एक्चुअली 25 বছর সিপিএম সরকার दंनानि परे और रामाना सक्सेसफुल खायमा जाया तेबो 4 বছর বা 3.5 বছর 4 বছরनि बिसिङाव बीजेपी आईपीएफटी सरकार फायै और रामाना सक्सेसफुल खायमा जाया तिनी एडिसि एरियाव तिप्रामो थानि जे बबा गरानि आइडियोलॉजी जे थानचानि हामजांमा तुयै तिनि और रामा सक्सेसफुल खायगा और रामानि बर'नि एरिया न बर'नो सामुखाय दङ ताबो जों ओ थानचानि मारिनो जों विभिन्न जागायाव जों सक्सेसफुल खायनाय तिप्रासानि एरियाव जे जागायाव रामा ओंजागिया ओ जागायाव जों रामानो सक्सेसफुल खायै जोंनि बर' रक हिमनानि बागै जों गाहाम खायै रामा खायरनाय तांगे हिमा 25 বছর থেকে বা বিজেপি आईपीएफटी 3.5-4 বছর बिसिङाव जों तिप्रासार अनेक कस्तमान जा हापेक वाति फेकांके हिमि मेया इनके जों तिनि बबा गाने जे आइडियोलॉजी बाय थानचानि आइडियोलॉजी बाय जों तिनि ओ हापेक न जों इचुलिं खायै गाहाम खायै रोंनाय हिने जों तिनि चबा नखर जा ए बर' दङ बर' लकेल बर' बायकिसे कक सारखांके जानाय सै खानाय दिखि ताखक नंखे महालायसिनि जे आगे सीपीएम 25 বছর राजुक्त खायथा आं बिमानि हलाय मोनो सलिंकिसा बिमानि सलिंनो मानिया मो मोसौ खुदा हेमिया निजनो आंनो आनै रां बायखाय आं काम खायरेहा मोनो रास्ता रुइरेहा इ रास्तानो तारपरनि रेगा बायबो मानलिया रे कुनु तेसलि बायबो मानलिया जों निजे रुखलायसे रुखजानाय आइ हलाय रुखजालिया जों हलाय ता पारानो बर' गैयादबा ए सि कारनै आं सीपीएम रं दायबो आबदा खाया मोनो बिहा मानलिया एपरनि बीजेपी बाय आईपीएफटी जोथिनै आं बोसोक तिब्रा साहिनै बोसोक खामजाय बोसोक थाहा बेरेहा बगबाय बाक्सा तयनो आं इ लामानो सक्सेस खामिया ए कारनै आं इ मुथा फाय हायनाय जिनि बबा गारनै दल फाय हायनाय आं बबा गारा थाहा एबार 1 বছর काया हसिनिसे आनि रास्ता लगे लगे फायला हायरो आं बुनो ननो जतनो हामबाय याफारो ननो तिब्रा मथारक आयुग लक्थक आं बुनो किसा हामजागो